खुलुमबाय बयनिसिमबो ओमफ्राय दिनैहाय आंनि जानाय नागिरनाया जालायबाय गय गोरलै माने गय देदेरेनि गोरलै आरोना ओमफ्राय बिफाङा एसे माबा जानानै उसुबिदा जानानै दानफायनांदों ओमफ्राय आं बिराद लस मोनदों आरोना बेखौ दानफायनानै ओमफ्राय सानदों आं गोसोआव बेखौ जानाय नायनो होननानै गोरलैसो ओमफ्राय गाइखेर दङ कापसे ओमफ्राय बेखौ जानाय नायनोसै माने जागोन आरोना माने रसा माबायदि आं मिथिया आरो टेस्टखौ ओमफ्राय बेखौहाय गोदै जालायो गोरलै नालायथ' गोदै जादों आरोना ओरैनोबाथ' गेदेरबाथ' जानो हानाय नङामोन होमबालाय आङो जानोसै नायलांबाय थादो जा मोजां अन्थाव बाथाव खम बुरजा फिथाइ थायगौमोन बियो सिरिबाय बिबारा गोदैथार जा गोदै